दिनै आङो फरायसाफोरनि थाखाय एबा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोनांथार मेसेज आं होनो सानदों। लाइमोन बैसो 11 बोसोर आरो 19 बोसोर बैसोनि गेजेराव बै समखौनो लाइमोन बैसो होननानै जोङो बुंनो हायो। बे बैसोआ जोंनि थाखाय जोबोरै गोनां सम। बे बैसोआवनो जोङो सिमां नुनो हायो इयुनाव जों मा जाहैगोन आरो बे बैसोआ जोबोरै गिख्रंथाव एबा डेन्जारास पिरियड। बेनिखायनो बे बैसोआव लाइमोनफ्रा जोबोरै सांग्रां जानांगौ। बे बैसोखौ मानो स्टर्म एन्ड स्ट्रेस होननानै बुंदों? बारहुंखा बायदि मोनसे सम बे बैसोआ। बे बैसोआव देहानि जौगानाया जोबोर गोख्रै, आथोननि जौगानाया जोबोर गोख्रै। बे समाव रागायाबो बांद्राय जायो, लाजिनायाबो बांद्राय जायो, लुबैनायाबो बांद्राय जायो, अहंकाराबो बांद्राय जायो, सिमां नुनायाबो बांद्राय जायो। बेनिखायनो बे बैसोखौ डेन्जारास पिरियड होननानै बुंदों आरो स्टेनलि हल सासे साइक'लजिस्ट बिथाङा बुंदों एडलसेन्स इज ए पिरियड अफ स्टर्म एन्ड स्ट्रेस। बे बैसोआव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जायखौ बुङो, जायखौ मावो बेखौ नंगौ होननानै सानजानो लुबैयो। बे बैसोआव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बयजोंबो मोजां मोनजानो लुबैयो, बयजोंबो गनायजानो लुबैयो। नाथाय गावनि मावनाया सैथो नंगौना नङा बेनि फारसे बेहा बिजिरनो हानाय माब्लाबा माब्लाबा गोहोआ फेलें जायो। गावनि बुंनायादि नंखाय बेखौ माब्लाबा बियो फोरमान होनो हाया। गावनि बुंनायादि नंखाय, गावनि मावनायादि गोरोन्थि बेखौ माब्लाबा बियो सानस्लाबनो हाया। आरो बेनिखायनो जायखौ बियो बुंदों, जायखौ बियो मावदों बेखौ नंगौ होननानै सानजानो लुबैयो। बिनि आथोननि लुबैनायाबो बे बैसोआव जोबोरै एक्सेसिभ, जायनि जाहोनाव उन्दै बैसोआव हाबा जानो हागौ, जायनि जाहोनाव बियो फरायनायखौबो नागारनो हागौ। मोनफ्रोमबो साइडनिफ्राय बे बैसोआव जोबोरै जेंना दङ। बेनिखायनो बे बैसोआव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोरै जोथोन लानांगौ, जोबोरै सांग्रां जानांगौ। बे बैसोआव सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावनि मोजां मोननाय हिर', गाव गावनि मोजां मोननाय गेदेर बिसोरखौ फुजा खालामो। बेखौ जों होननानै बुङो हिर' वारशिप। आरो जोङो मिथिनांगोन जे बे लाइमोन बैसोआव सेंग्रा सिख्लाया मानो जेंनाखौ भुगिनांगौ जायो। जेब्ला सेंग्रा सिख्लाया गाव मा मावदों मा मावाखै बेखौ जुदि मोजां रोखोमनि बिजिरनानै नायनो हायाब्ला बेयावनो जेंनाया सोमजियो। गाव मोनसे सिमां नुदों, गाव मोनसे थांखि लादों, बे थांखिखौ बियो थाब जाफुंजानो लुबैयो, बेबो मोनसे गोरोन्थि। गावनि बुंनायादि नंखाय, बे नंखायखौ नंगौ सानजानो लुबैनाय बेबो मोनसे गोरोन्थि। गावनि सिमां नुनाय, जाय सिमाङा जोंनि जिउजों सोमोन्दो गैयाबो जानो हागौ, जाय सिमांखौ जोङो एचिभ खालामनो हायाबो जानो हागौ, बै सिमांखौ जाफुंथारनांगौ होननानै साननाय बेबो मोनसे गोरोन्थि। आरो बे बैसोआव माखासे बाथ्राफोरखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोरै मिथिनांगौ गोनांथि दङ। थासारिखौ गावबो क्रियेट खालामो आरो बायजोनिफ्रायबो थासारिया सोमजियो। जेब्ला सासे लाइमोन सेंग्रा एबा सिख्लाया गाव सांग्रां नङालासिनो मोनसे गोरोन्थि खामानिखौ बियो मिथियालासिनो मावबाय, बेखौ गावनो बियो मोनसे क्रियेट खालामनाय। हमनानै ला सोरबा सेंग्रा एबा सिख्लानि आखायाव मबाइल फन दङ। बे मबाइल फनाव बियो मबाइल फनखौ मोजां खामानियाव बाहायालाब्लानो सोरनोबा मिस कल हरदों, बा बबेबा फेसबुकआव बियो सोरनिबा एकाउन्टखौ हेक खालामदों आरो गाज्रि बा पलिउटेड भिडिअफोरखौ नायनानै बियो शेयार खालामदों। बे मोनसे गावनो क्रियेट खालामनाय पलिउटेड एनभाइरनमेन्ट आरो पलिउटेड थासारि। बेबायदि थासारिखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावनो जुदि क्रियेट खालामोब्ला बेयाव मोनसे जेंना फैगोन। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जे ओरैबायदि थासारि, जाय थासारिया समाजाव गुबुन बिथिंनिफ्राय फैनाय थासारि। जोंनि समाजाव माखासे थासारिया हेल्दि नङा, जाय थासारिखौ नुयोब्ला सेंग्रा सिख्लाफ्रा
अट'मेटिकेलि एट्रेक्टेड जायो, फेसिनेटेड जायो। मुहिनि गोनां मोनसे थासारि, जेरै बबेबा जायगायाव कनफारेन्स बा बबेबा जायगायाव मेला जानायाव बेयाव जुदि जुवा खेल होदोंब्ला, बैयाव जुदि जौ फानदोंब्ला, बेबादि थासारिखौ नुनानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा अट'मेटिक फेसिनेटेड जानो हागौ बा मुहिनि नांनो हागौ। ताश गेलेनाय, जुवा गेलेनाय, जौ लोंनाय, बेफोरबादिखौ समाजनि थासारिनिफ्रायनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माब्लाबा सोलोङो आरो बिसोरनि गोसोआ एट्रेक्टेड जायो। बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मिथिनांगोन जे थासारिखौ गावबोदि क्रियेट खालामो आरो गुबुनाबो क्रियेट खालामो, बेखौ सांग्रां जानांगोन, जाहाथे गावनिफ्राय जेबो पलिउटेड थासारि क्रियेट जाया, बेखौ जेब्लाबो सांग्रां जानांगोन। आंनि फिसालाया क्लास 7आव फरायो। साननैसो सिगां बियो गावसोरनि क्लास टेस्टआव नकल खालामदोंमोन। नकल खालामनायाव बियो टिचार्सफोरजों हमजादों आरो टिचार्सफोरजों हमजानायाव बियो फरिखाखौ होनो मोनाखै आरो बे साबजेक्टआव बियो 0 मोनदों। बेनिफ्राय आंनि फिसालाया आंनि खाथियाव फैनानै मोनसे बाथ्रा बुंदों, बाबा, मोनसे भिडिअ खालाम आरो बे भिडिअनि टाइटेलानो जागोन लार्न फ्रम द मिस्टेक। आं हमनो हाबाय जे गावदि आंनि फिसालायादि मोनसे गोरोन्थि मावदोंमोन आरो बे गोरोन्थिखौ बियो हमदांनो हाबाय, जाहाथे रावबो फरायसुलिफ्रा बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोरोन्थि मावा। बेनिखायनो बेबायदि भिडिअखौ बियो बानायनो थिनदों आरो आं हमदांनो हाबाय जे बिदि मोनसे गोरोन्थि मावदों आरो बे गोरोन्थि मावनायखौ बियो रियेलाइज खालामबाय। बियो जोबोरै मोनसे थुलुंगाथाव होननानै आं सानो। बेनिखायनो नंगौ, लार्न फ्रम द मिस्टेक। जोंनि जिउआव जोङो गोबां रोखोमनि गोरोन्थि जों मावनो हागौ, नाथाय गोरोन्थिनिफ्राय जोङो सोलोंनांगोन। जेरै नोंथांमोनहा मिथिगौ रत्नाकरनि बाथ्राखौ। रत्नाकरा सासे डकाइटमोन, बेखौ जोङो दैसु होननानै बुङो। बियो मानसिफोरखौ लामायाव सोरनिबा आसि दानस'नानै, सोरनिबा थफ्लाखौ सिख'नानै लुट खालामोमोन। मानसिफोरखौ गाज्रि आखल आखु दिन्थिनानै बियो साजा होयोमोन। नाथाय सानसे समाव बियो गावनि न'खरनि मानसिजों रायलायबाय जे आंदि न'खरनि थाखाय आङो डकाइट खालामदों, आङो लुट खालामदों, आंहाथ' पाप जादों, दा बे पापखौ नोंसोरबो लाफानांगोन होननानै बियो गावनि न'खरनि गथ' गथाय, गावनि बिसिफोरखौ बुंदोंमोन। नाथाय बिसि आरो गथ' गथायफ्रा बुंबाय, नोंनि पाप खामानि मावनायखौ जोङो माब्लाबाबो जोङो शेयार खालामा आरो बे पापखौ जों लाया। अब्ला रत्नाकर दैसुआ रियेलाइज खालामबाय गावदि मोनसे गोरोन्थि खामानि मावगासिनो दङ आरो गावनि पाप खामानिखौ, गावनि गोरोन्थि मावनायखौ न'खरनि रावबो मदद खालामा। बे बाथ्राखौ बियो रियेलाइज खालामबाय। जों दिनै मिथिगौ रत्नाकर दैसुआ सासे महारिषि बाल्मिकि जाबाय आरो बियो रामायणखौबो लिरदोंमोन। दा बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, जोङो सांग्रां जानांगोन।